खन्थाइनि मुं आं थैलाङोब्ला। खन्थाइखौ लिरदों बिथां लटासपि नार्जारिया। फैदो दानिया जों खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आं थैलाङोब्ला। दाबायदियाव आं थैनानै थाङोब्ला आंनि अन्नायखौ सिमां साननानै ला नोङो। आं थांनाय उनाव जों सानैजों लोगो हमलायग्रा दैसाया रानोब्ला बोथोरनि दाय साननानै ला नोङो। बोसोरनि गिबि दानाव अखा हायोब्ला आंखौ गाबदों साननानै ला नों। जाफुनाय समाव मिथिगुयोब्ला आंखौ गोसोखांदों साननानै ला नोङो। फुंबिलियाव अखा खोरोमोब्ला आंखौ रागा जोंदों साननानै ला नों। नों बेरायनाय समाव नोंनि सोलेराव गुसु बारा बिलिरोब्ला आंखौ एदावदों साननानै ला नों। जेब्ला नों आंखौ गोसोखांना गाबगोन बै समाव आंनि सावगारिखौ गोबाना ला नों। जेब्ला नों आंखौ गोसोखांना गाबगोन बै समाव आंनि सावगारिखौ गोबाना ला नोङो। आंखौ गोसोखांना माब्लाबा हर गेजेराव उन्दुनो ओंखाराब्ला मेथाइ खोनासंना ला नोङो। जों सानैजों जिरायग्रा बिफां सायायाव सोरबाफोर जिरायोब्ला सिरि मिनिस्लुना ला नों। नोंनि आंनि रादायखौ सोरबा सोङोब्ला सिमां होनना खोन्थानानै ला नों। नों जेब्ला आंजों रायज्लायनो लुबैगोन अब्ला नों जेब्ला आंजों रायज्लायनो लुबैगोन अब्ला बिबार गोनां बिफां सिङाव गसंना ला नों। आं जानानै बिबारफोरा नोंनि सोलेराव सिरिगोन। आरो आं थैखांनायनि उनाव जाय नोंनि जिउआव फैगोन, आं थैखांनायनि उनाव जाय नोंनि जिउआव फैगोन बेखौनो आं साननानै लानो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।